दायो नै आब'आ पुरि बानायगोन होनना बुंदो माबा पुरिखौ आब'आ नाना लाग्रोसिगोन दायो नै फार्स्टआव नायलांबाय थादो नै घुगुनिबो बानायगोन ना ओमफ्राय नै माबा मटरखौ रुना लाखाबाय आरो नै दासो रुदो आराम रुना लाखाबाय ओमफ्राय इखो दा बनायसिगोन आब'आ ओमफ्राय नै जोङो घुगुनि बानायनो मा मा नांगो बेखौ रेडि खालामना लाखाबाय आरो नायलांबाय थादो ओमफ्राय पकरिबो बानायगोन आरो ओमफ्राय बेखौ बेसन मैदा ओमफ्राय नोरसिं बिलाइ सामब्राम बिदिनो बायदिसिना होनानै लगायना दोनखाबाय रेडि खालामना दोनखाबाय आरो दुंबायानो साराया जों दा थाव होनसै बनायनायाव आं एसे हेल्प खालामना होनसै आब'खौ पकरिखौ आं बनायना होनसै आरो रेडि खालामना दोनखाबायमोन आब'आ होनसै आखाया आलुगोन नालाय आं सामुसजों हरबाय आरो फानलु दङ ना जों हरनोसै बेल थायनोसै जों दा बिदि जानांगौ आरो दानिया बिराद गोथाव जायो बिराद मोजां कालार जाखाबाय आरो नोरसिं बिलाइ होदोंना बिराद गोथाव मोदोमखादों आरो बिदि नोरसिं बिलाइ जा होनांगौ आरो बिदि सायाव फैबाय नालाय बियो मोनबायानो जोङो दसे दोननानै हावखांसै आरो दसे दोनबावनानै हावखांसै बिदि स्रेम स्रेम जानांगौ बिदि थावनि सायाव गफंनाय जानांगौ आरो होमबानिया माने दायो बियो मोनबायानो जों इखौ दा बोखांसै मोनबाय जा गोथाव नुखाबाय जाथावना जाखाबाय जों दायो बनायलांबाय थानोसै नै बिथिं दाउदैबो रुबाय माबा घुगुनिदो जानो बिथिं पकरि सावबाय थादो ओमफ्राय बिथिं दाउदैबो रुबाय आरो जों पुरि सावनोसै आरो पुरिखौ इदि खालामना लाखाबाय जोङो दायो एवनोसै मोजां फैबाय जोंनिया पुरिया रेडि जाबाय लोगोफोर जाथावना जि गोथाव जाबायना नै जोंनिया घुगुनियाबो गोदौबाय जासिगोनानो दायो जोङो बेदरखौ एवनोसै भिडिअआ माने बिराद गोलाव जागोन नै जोंनिया दायो माबा रेडि जाजोब्बाय माबा संनायफोरखौ खिन्थाबाय थानो हायासै भिडिअआबो गोलाव जागोन होननानै बेदर नारें काजि लाबाय सामब्राम दाउदै पकरि बायथिं पुरि ओमफ्राय नै घुगुनि जों दायो जानोसै उखैसोबाय माला फंबाया जाखांखाबाय नै लोगो दे नेनो हायिनि जाबाय इयो बेदर जाखायाना आरो बेदर संनायाबो लेट जाबाय जों दायो जानोसै बिराद गोथाव जादों बिराद गोथाव संदों आब'आ पकरि अमा बेदर भाजी दाउदै सामब्राम नारें काजि पकरि पुरि घुगुनि बिराद गोथाव जाखादों पकरिखौ जानो हायासै जाखाबाय नेमुखौ माय जाना लास्टाव नारें काजिखौ जानांगौ बाद्राय जाय मेजेम जाद्रायबाय नालाय हाला जानो आंनिबो मा मिनिबायल' थायो ओंखायनोल' दा
Jangan gini langsung juga. Bilang gede. Baban dukan nih. Jangan mbak. Jadi ini video bisin sih. Bye bye. Bye.